मोनफैनो दाउदै नैबे बानायजोबनाय आरोना फुथुला टय हौनाय आर'नायाव माबा दंदां फुथुला बे आखाइजों बानायजोबनाय नै जेखाया फिसासानो सोरनोबा नांगौबा न'आव साजायनोबा हाबा मोजां बानायग्राफोरा नै बाव नायदोलाय मा मा दङ मा जिनिस दंबावले नै दाउब' माबानि जोब नामा बेलाय दंफांनि जोब नामा गासिबो बेयो माखासे औवानि दङ ना बै दाउफ्रा दंफांनि नै लोगोफोर लांफैनो हागोन फाना ना ए आंखौनो आन्दायदों लांफैनो हागोन होननानै फानानो नै ओरैनो सल'ना डेम' देखायनाय नायनो हागोन आरो ना नैलाय नट फर सेल लिरखादों आरो फानबालाय बायनानै साजायनो मोजां नै